भुपेन बर' मोनसे जायगायाव थाङो र' मोनसे जायगायाव बेरायनो नालाय माथा लोगो दे भिडिअखौ मोनसे जायगायाव थांनि मोनसे जायगायाव नै नावखथा लोगोफोर सुक्लाय मोनबाय दे लोगोफोर सुक्लाय वेलकाम टु सुक्लाय माने आंनि नियार लकेलसोलै लोगोफोर नैबे मा खेथि दे लोगोफोर खेर मुजा दै लोगोफोर खेर मुजा बेखौ जेब्ला थायगोन नोंथांमोननो देखायगोन आं लोगोफोर खेर मुजा नै लोगोफोर सुक्लाय जोबोद समायना दै लोगोफोर जोंनि सुक्लाया जायफोरा एसे गोजाननि नोंथांमोना नायनो फैदो एसे सुक्लायाव पार्कबो दं लोगोफोर जोहोलावफुरि पार्क लोगोफोर नोंथांमोना नायनो फैब्ला मिन्थिगोन बे सुक्लायाव बे पार्कआव जाबाय बाथौनि सिजौबो दङ गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिबो एसे खाम्फा दङ बर'नि बिर जोहोलावफोरनिबो खाम्फा दं आरो बे पार्कआव लोगो बिबारजों बिबार लोगोफोर नायनो फैदो नै बेनो लोगोफोर पार्कआ सुक्लाय पार्क लोगोफोर फाइनालि मोनफैबाय दै लोगोफोर आं बहा फैदों नोंथांमोना नायदो आं बुंला दे लोगोफोर नोंथांमोना नायदो दे हे गाइस हेल' इन्डिया नालाय माथा लोगोफोर चलो नै लोगोफोर प्रग्रामाव मोनफैबाय लोगोफोर गेटखौ नायदो आं फैनाया बेनो गेटआ लोगोफोर कफि लोंदो कफि जाबाय कफि लोगोफोर बाथौ गुरु मोनसे सिं बोराय दिनैनि आं फैनाया जाबाय खुंगा सेथि गोथार बाथौ खेराइ फोरबो ओंख्लिं फोथसे थावनि 5 नं सुवापुर जिल्ला तामुलपुर लोगोफोर बुजिबायथ' अब्ला नोंथांमोना दिनैनि नैबे फोरबोखौ नायलांदो लोगोफोर आरो मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय नायलांदो लोगोफोर चलो लोगोफोर नै लोगोफोर बाथौ गुरु मोनसे सिं बोराय लोगोफोर बै आसामनि चिफ मिनिस्टारनि हिनजाव लोगोफोर बुजिबाय दा आसामनि चिफ मिनिस्टारनि हिनजाव Halo. Gaskiya musan na bai samu kuna nan da.
खननानै नोंथांनिफ्राय बिदाय लासिगोन आरो दा जोङो सोमखोरजों आंजों मोनसे मेथाइ खननो नागिरदों नाथाय बे मेथाइआ एसे आलादा जागोन मानो होनोब्ला बेबादि नोंथांमोना खोनायाखै जानो हागौ मानो होनबा बे उलालाखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना उलालाखौ आङो माखासेया माहायबा खननाय नुदों आंखौ जेनेबा खिन्थु दिनै सोमखोरजों आंजों सोमखोरा फिमेल भइसआव खनगोन आङो मेल भइसआव खनगोन बे मेथाइखौ थ' नोंथांमोना नायदो गिटाश्री रामचियारी फोजाखां बर' mwndwngbra बर' सीमा दैमारी आरो बिथांमोनजों लोगोसेयावनो नुजाथिफैबावनो हादों बिथांमोननि हानजानिनो मोनसे समाव मोसाखावरिमोन दा जोंनि बेवहाय खाथियावनो हाबा जाफैदों माइनाव बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ दायो गिबियावनो जोङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनायजों लोगोसेयावनो बरायनो आखायाव लादों गिटाश्री रामचियारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय लोगोसेयावनो फोजाखां बर' जोंनि गेजेराव दङ mwndwngbra बर' सीमा दैमारी माइनाव रामचियारी आरो बिनि उनाव दंबावो सीमा दैमारी बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखा बेवहाय नुजाथिफैनानै एथबां मोजां मोसानायखौ दिन्थिफुंनायनि थाखाय बानजाय आफादनि जानानै बिथांमोननिसिम फिन आरोबाव जोंनि अननाय सिबिनाय आरो साबायखरखौ बावहरनाय थाबाय आरो लोगोसेयावनो उननि समफ्राव माब्लाबा बेफोरबायदि हाबाफारिफ्राव जाहाथे जोङो बिथांमोनखौ हांख्रायोबा जाहाथे बिथांमोना जेबो बिदि एंगारनो हायै उसुबिदा बिथांमोनखौ जोङो दिनैनि बे हाबा अके लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो गोबां भिडिअ देखायबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर अके ना